लोगोफोर गोबाव जानाय बायदि मोनलायबाय न' दिनैसो नुजाफैनो रोंबाय आङो। नोंथांमोनाथ' लोगोफोर सासे सानैबाबो नेखादों जानांगौ, नाथाय आं लाबोथ'नो हायाखैमोन। जायखिजाया दसे सम लाना फैबाय। नोंथांमोना नायनानै बोरै नांदों खोन्थाहरलायदो लोगोफोर, कमेन्ट खालामहरदो, लाइक खालामहरदो, जाय जायबा नायनानै मोजां मोनबाय आरो साबस्क्राइबखौबो खालामना होबानो जाबाय। दे होमबा लोगोफोर दान्दिसे सम नायलांदो भिडिअखौ, जाबाबो जायाबाबो। बयनिसिमबो लाभ इउ। बा एसेबां लेभेलबाव बे थुनथुलिया। आंखौ खाथियाव नुखानानैबो नुयैबायदि जाफ्लाबावलायदों। आंनानो माथा गाज्रिमोन जे आं बेखौ माथो होदों। मा लाबमोनलै? दंखियावनो आंखौसो लाजि फोनांनो सानलायबावदोंलै। आफा अलंबार माबि? नोंनो पर'था जानो होननायखाय आलु पर'थाखौ लाना फैदोंथ'। आबैयाबो एवनो हाया नालाय। ओं आफा, आङो आलु पर'थाखौ मोनथिखादों, दा दसे थाना जानोसै। बिनिफ्रायथ' जोंहाथ' थांसिगोनसो ना। नोंबो थुदो ना आफा, नों थाङा? जों गासिबो थांनो ओंखारजोब्बाय पिकनिकआव। आङो थांथ'ला खोमा दे आबा, नांगौबा नोंसोर गोजा थांदो, आं न' नेनोसै। मानो? आं नों थांबा मोजां मोनगौमोन ना, होमबा आंबो थांला। मानो थाङा जानांगौ दे, थां। थांबा एसे मोजां मोनगोन ना, बयबो दङ। बयबो थांगोनबा नों मानोथो थाङा होनदों? नों थाबासो इन्ट्रेस्ट मोनगोन आं बांसिन। नांथ'ला दे, न'आवबो सोरबा सासे नङा सासे थानांगोन ना। ओरैनोबाबोथ' एसे मोनाबोखागोन, थांनायावनो एसे बेरायगोनबो ना। भुटानावबो थांगोननो माथो। औ, आंबो थांफेराखैमोन भुटानाव, थांनोसै। दे बेरायहैदो, बांद्राय गोजानबो नंखायाना। आरो निउ इयार बोथोरावलाय माथोबाव, निउ इयाराबो थांबायानो होनजायो नै। ओमफ्रायथ' नोंखौ बुंनायानो जायाखैना, हेपि निउ इयार आफा। दाख्लै बुंनो सानबाय, गावहानो बेस्थ' जाबाय। अके, हेपि निउ इयार टु इउ दै। होमबा आं पर'थाखौ जाहैग्रोनि, दा थांबा जास्लाबनोनो हानाय नङा। दे जाहैथां। मानोबा अलंबार खाथियाव थायोबा दायो आं जोबोद मोजां मोनखायो। थुनथुलिनि खमिबो जानो होखाया दे। नङाबा गाज्रिबाबो मोजांबाबो गोसोथ' खांखायोमोन आंबो, खांनायालाय मानो खाङा जानो दे, एसेबां थाबबो बावनोथ' हाया। नाथाय जाय मानसि बुजियैखौलाय माथोबावना, खनसे गोरोन्थियाव निमाहा बिबाबो गावनो फैफिननो गोसो गैथारलाबा आंबो लायफिनबाय थानो दरखार सानलालै। आंबो गावनि इमेजखौनो डाउनाव दोनबाय थानो गोसो गैयालै। नों नङा थ' देनांबाबो दुस्रा हाबा खालामगोन आं नांगौबा, नोंनिख्रुइ साबसिनखौ लानानै देखायगोन आं सानसे थुनथुलि, बांद्राय अभार लेभेल देखायबाथ' नाय। बोथोराबो दिनै जिबायदि जाबायरा, आबा। ओइ आबासान। औ आफा। मालै आबा? नोंलाय माथो थाङा बायदिसो बुंदोंलै अलंबारा। थांनो बाबायलां आफा, नोंसोर थांदो नामा? मानो थांनो बानांगौ दे आबा, न'नि गोजा ज' थांनो नागिरदों, थौबानो जायो। आंथ'लालै आफा, ओरैनो आं बाखाथारदों। निउ इयार जानो, पिकनिक जानो जेबो गोसो जाथाराखैलां। थांनोलाय दाख्लैफोर सानदोंमोन, नाथाय दा दिनैथ' एकदम नंखाथारा, थांनो बाखाथारदों आङो। मा जालायखोरा आबा दिनैलाय, ना माबाफोर जादों? जानायाथ' बिदि जेबो नङामोन आफा, थेवबो आं बादोंलै। दे अब्लालाय, नों बादोंबालाय आरो माथो खालामबावनो। थेवबो जोङो नै ज' थांनो ओंखारखाबाय, एसे थांना फैनोसै। औ दे आफा, थांबानो जाबाय। ओमफ्राय बासआथ' बुकिं खालामखाबाय, बासजोंनो थांसैलै आबा, मानसियाबो बुरजा जाहैबाय नालाय। फेमिलि गोजाखालै, फेमिलिबाबो माने एसे माबा आरो, लोगो सानै साथामसो दङ आरो। मोजाङै मोजां बेरायना फैदो आफा, आरोलाय माथोबाव। दे बाखि होमबालाय नों न' नेथ'दो ना मा होनो आबा? नेनोसै, मोसौ बोरमा दाउ आरिबो दङना, न'आवबोथ' थानो नांगोन। आंनो थानोसैलै आफा। दाथ' होमबालाय एसे ओंखारहैबावनांगौलै, माबा माबि र' सोहैबावनांगौ दङ। मालाय होजोंसो संहैयोनो नोबै मोना, संनानै लांखानायखौ जायानो, गुसु जायो होननानै, खेबसेनो जायगायावनो संनानै जागोननो मालाय। मोजाङानोलै आफा, बेहायनो संजादो, बेहायनो एसे रंजादो, अरबो सायथावथाव, बोथोराबो थान्दा थान्दा। औ बेनोथ' आरो, बोथोरा दिनै जिबायदि गुसु, आयौ। सनाफोर खाथि खाथि ना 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 ना, एसे रंजानोसैलै दिनै हले, दाख्लैबो निउ इयाराव जेबो थांनायबो जायासै। नोंसोरलाय बोरै खोन्थानो आफा, आंनि बे एक्स हिन्जावा थुनथुलिया, बिनि थाखायनो गोसो गाज्रि मोनलायबाय आं दिनै। बोथोराबो भाई एसेबां मोजां, वाह। बिनि सायाव थान्दा थान्दा गुसु गुसुआव अमा हांनाय, अमा खाजि, मार मोजां दे थुनथुलि नोंनानो,
बे साननि थाखाय नंखाय बाखाय आं जानाय लोंनायजों पिकआप खालामनानै लागोन नङा माथोसै जानायफोरखौ आं दोनथ'नो हायालै जानायजोंसो मानसिलै आरोबालाय आं जायाबा बोरै थांना थानोरा थांना थानो थाखायनोथ' आं जागासिनो गोथाव हारसिं जानायनि मजायानो आलदा मालायफोरा लोगोफोरजों माबाजों दस्तिफोरजों खहाबोबा आंना बेबायदि नङालै हारसिंनि मजायाबो मोनसे आलदा फिलिं फैयोब्रा मालायफोरा बोरै सानो साना बेफोरखौ आं जेबो मिन्थिया नाथाय आङो आयै फिसा बेफोरबायदि जानाय लोंनाय थाबावबालाय आरो मा एक्स फिसाय बिसोरखौलाय गोसोखांनोब्रा आं गोसोखाङालै आंनि बाथ्रासो बुंदों आं खिन्थु मालायनिखौलाय मा मिन्थिबावनो थोनथ'लियाना मालायना गुबुन खोथा जानो हागौ नाथाय आंना बेफोरबायदि नङालै दुखुआलाय दंनाया दङ एसे एनैयालाय बहाथो आरो थाया जानो मानसि जेला मानसिनावथ' दुखु दाहायालाय थाखागोनानो प्रब्लेमा जुदा जुदा जानो हागौलै नाथाय मानसिनि जिउआव दुखुआ थाखाथारो थुनथुलियाय मा जाखो आयै हा बहा दंहैनोसै नोंलाय नैलै आयै बिथिंसो दङ आङो टेनसन लानाङा न'आवनो दोङो बहा आरो आयाबो टेनसन लालाबाय थायोलै आंखौ बिमायाबो बिमा लेंहरबाय थायो खामानि थिनलुबाय थाथारलै बेखौ मावलाय बेखौ थिनलायनो बिमायाबो बुरिबाय बहाथो आरो बेबो मावबाय थानो हानोब्रा फिसाजो दङ जेला इसेबां सिख्ला देरनायनायनो बेखायनो मावजानोबो लुगैयो आरो गोरलायलायबायसोलां अमा जायै अमा बायदि फुङाबानो जाबायलै आङो बांद्राय फुंबाबो मानसिया थिग नुवालै बांद्राय फुंद्रायबा लोदोद्राय जाबा दाख्लै समखिनियाव आङो फुरा मोदोमा एसे अमा बायदि जाहांबायमोन आंना जेबो नङा दे थुनथुलिना जानायफोरखौबो अमा बेदरखौथ' फेभरेटथार बोरै गारनो हानोब्रा जियानो जादोला जायखिया दिनैनि दिना आङो सानखौ इगनर खालामनो हानानै मोजांखौनो मोनदोंलै आङो दे बेफोरबायदिनो दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे एनथ' बुरजायै माने गोसोखांनायखौ बावगारलांगोन आङो इगनर खालामनो हालांगोन नांसाबबाय आंनो बेफोरबायदि हासबेन्ड बेफोरबायदि फिसायखौ नांला आंनोबो नांगौ सिंगेल जिबन थागोन आङो सिंगेल जिबन माब्लाबा समाव सिंगेल इज दा बेस्ट होननाया बेनो आरो अमा बेदरखौनो आराम स्राय जानोसैलां दिनै हले बोथोराबो थामाम मोजां बरिया होखादों दे गुसुबाबो जेनेबा बे हाजार गोसोआव दुखु थाथोंना थेवबाबो आं दुखुखौ माने एकदम साइड नाथ्रो दोनहरखाथारोलै जाहाथे दुखुआ एकदम लोगोरि जानानै थानो हायै बायदि बाहागो लानानै थानो हायै बायदिनो माथोलै बेलाय दुखुनि जेबो जायगा गैया थुनथुलिनाव अखाफोर थांथ'नोसैलै होमबा आङो नोंनावथ' दा गारिबो गैयाबा माबा थ'थ' मोनगोनदां बै ससेसिम बैनिफ्राय आंबो बैसिम थांफानोसै ओइ नाङालै आं ससे थाबायलांसै रा दा थाङैनो लोगो मोनखागोन ना थेवबो मेहेर बिदिबाथ' नोंस्रा आरो दा साथामल' जासैना आब' नों ओमफ्राय नोंसिनि बैयो उरायना मेहेर दाथ' जों साथामल'आनो जासै आरोथ' जिबायदि कन्डिसन दायो मा बुंबावनो नोंथ' मोनथिखाबायानो एसे दे गाज्रिनि उनाव मोजां सम फैखायोना नायबाय था नोङो मोजां सम फैगोन दे नोंसिनि आफायाबो थिग खालामासैना मानोलाय बेफोरबायदि खालामनांगौ दे नों मिथिगौ ना अखाफोर जोंना आइयाबो बिराद गोबावसै बहाबा थांना दंहैयो मा नोंसिना आइयाबो न'आव गैया ओहो न'आव गैया आं बेसेबा फन खालामनो ट्राइ खालामो गैया फनखौबोथ' गालांखादोंसो ना बहाथो खालामबावनो आंलाय फनखौलाय गावबोथ' हराना अबावथो थांखो ओमफ्राय नोंसिनि आफाया नागिराखै नोङो नागिराखै पुलिसनाव कमप्लेन खालाम एफआइआर हो नङा होनोथ' होनोलाय सानो थेवबो गावनो थांनाय नालाय गोसो जानानैसो थांखानाय बेखायनो मा उनाव गावनो फैफिनगोन नामा साननानै दंबाय थायोमोन आरो दाथ' गोबावमानियानो जाबाय होमारनांसिगोनबो दांलै आया ओमफ्राय नों बोरै मिन्थिखो जे गावनो गोसो जानानै थांदों ना मादो बेबा बहाय दंमारो मायो मोजां खबर लायाबा खबरखौलाय आं लादोंमोनलै सबनावनो सोंजोब्बाय आं गासैनावबो बेनाव सोंलाय गैया माथो रावबो गावनि लोगोफोरनावबो खबर मोनासैना ओमफ्राय नोंसिनि आफायाबो जेबो माने सिन्था खालामा नामा नोङो मोनथिया खोमादां जोंहाबो फेमिलिया प्रब्लेम दंलै जोंहा आफानाबो उनाव बुंसैलै आङो माने दा इदिनो दावराव दावसि जानानै दं आरोना बारा मिलायलाया आफाजोंबो जानायालाय बयनिबो फेमिलियाव एसेबाबो दावराव जाखायो थेवबो न'नि मानसि गोमादों मोजां खबर ला जागोन दे ओमफ्राय नोंबो टेक केयार मोजाङै थाबानो जाबाय सिन्था लानाङा बारा दे
सिन्था लाबाबो दा इखौलाय बहाथो मोनफिननो आदानाबो खबरानो गैमारलाबा जेबो माबा मोनसे जागोनदां आं खबर लानो नामा सोंनाय नायनो नोंसिनि आदाखौ एसे खबर मोनगोनदां बोरैबा बोरैबि लोगोफोरनावबो इदिनो गोबां दंहैलाबायोना केरेला बेंगालर ओमफ्राय इदिनो दंहैलाबायोलै अबबा मेहेर लानो हायोबाथ' मोजां सोंनाय नायबानो जाबाय औ नोंनि आदाजों लोगोसे आंनिबोथ' बिगुमैयानो जाबाय नालाय एसे आब'खौबो दुखु मोनलायलाङो बांद्रायखौबाबो बाजैयाथ' बुंनोनो नांला जोबोद खस्थ' मोनखाबाय मेहेर बेखायनोथ' आं माब्लाबा सानो आब'खौ बुंदोंबो जे न'आव खेबसेबाबो थांफिनबाबो जासै होननानै नाथाय गैया माथो आब'आ गियो दे उनाव रायलायनोसै ना मेहेर बेफोरलाय आरो माथो सोलिबायानो थाखागोन गोसो थोनायाबो गैलाबा मोजां मोननायाबो गैलाबा न'आव थानानै गुन्दै गैला इस वाह गैला आंजों जेबो जाला गोसो थोनायाबो गैलाबा मोजां मोननायाबो गैलाबा आबा औ मा जाखोलै आयै हाबाब आफासना ओरैनोबाथ' नोंखौ फांसनाव लिंहर जालायनाय जासिगोन आंना फिसालाया एसे मोजां रोजाबनो रोंगौ नोङो आयै आंनि बिमा सना आंखौ जुदि लेंहरोना फुरा माने आङो एन्टारटेनमेन्ट खालामनो हागोनथ' नंगौ नामा गान खननायफ्रावथ' खोब जाखाथारो नङा होमबा आबा दा आंसो सिंगार जास्लाबनो हागोन ना हालाथाय आयै मानो होनबा आंनावबो एसेबां थाखुमानानै दंना टेलेन्टआ एकदम बुंफबजोबनानै लेखा फरायनायफोराव देनांबा साख्रिबा लानो हागोन ना हायाहाय आबा आल्थुक फाल्थुकआवथ' बिराद गोसो होथारो नोङो आयै मानो हाया जानोब्रा हागोन बिमा जाजोबगोनथ' जाबाथ' जाबायसैहाय आबा बिमायालाय नै खुसिसो जाखागोन दा दे गोसो हो जेरावबो आरो दे संनायफोरालाय जादोंना जायाखै माथो गान खननायावसो गोसो होगासिनो दा खामथाब होदोलाय बेदरा खामालै आयै बेदरा ओरैबायदि गोथावनिफ्राय गोथाव जागासिनो ना जाबोगासिनो गोथाव महराव सोलायगासिनो नोङो थांदोल' दुन्दियाखौ लायनानै फैदोल' दे होमबालाय एसे एनैखौ बिदिनो मावनांगौहाय आबा जेनिबो माबा रावनिबो आसायाव थाबाय थानाङा जागोन दे आबा बाखुराना बिदि थाबाय थानोसै ओमफ्राय ओंखाम जानायनि सिगां दुगैहैथां नोंथ' मैयाबो दुगैयाखैहाय आबा दानो बेलासे होनैनो गाबोनसो जालांगोन माथो गोजांनायफ्राव मा थिनबाय थायो दा बियो ओमफ्राय आं दै गुदुंजोंबो दुगैनो बाथारो आयै बेदरा जानोसैलै बेदरजों ओंखामजों जाखांनानै दा दसे थाना दुगैथारगोन आङो नै दिनैबा हले थेख्ला संनाय बेदरालाय बहा गोथाव जाया जानो दे आयै गोथावालाय बेदर नालाय गोथाव नंबाबो नङाबाबो गोथावालाय जाखागोन सासेयाबा बबे दिसाथिं थांखो आब'आना आयै बैथिंसो दं दा मालाय अमा हांनायखौ जाहैगासिनो बैहायनो दंगासिनोलै मालाय नालाय दहाय गाबज्रिदोंमोन आं सिंनानैल'सो थायो बहा फैनो बेबो गोसो गैयाबालाय मोनांबासो होखानांगौ दुन्दियाखौ खाना लायखानोसै आं बारियाव औ दे आयै आंहाबो सफैथारनोसै नै गैलानो आबा आंहा दा गामिनि आदामोनजों थांनांगौ मागोनि डेक'रेसन खालामगासिनो थांबानो जाबाय बहाथो आरो न'आव ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां थांदै बेथा बेबायदि नों बाखुरारा थाबाय थानाङा मुगै सुगैनो गोजां बोथोर होननानै देहाखौ एसे साब सिखोन लाखिनांगौ आबा स्रां स्रिं दुगैस्रां लोबस्रां थाबानो खथ्थ' मोजां देरलाला नुयो एसेनो साफा थागोन एसेनो मानसिनि गोसोआबो साफा जाफायो स्रां मोनो गाज्रि साननायफोरा बाहागो लाया थांनायालाय मा बेसेबां गोजांनो गोजांथारबा अर सायगोन सान्दुंखौ दसे सायगोन जाबायलै बिमा नोंना बुंबाथाय आरो बुंखाबायना दुगैगोन आंहा दा बुङाबालाय बहा मानिनोसै बुंथाबबाय थाबासो दासिमबो बिमाया बुंथाबबाय थानांगौ थुखैनो थाखाय थुखैना होनांगौ नामा दुगैनोनो बुंबाय थानांगौ नोंखौ गथ'थां माथांनो जिनिरफ्रा मोजां फुनाला साननै सानथामानि दुगैया आंहा फुखायो आंनाव बिदि जिनिर गैयालै ओमफ्रायो खथ' आं मोजां दुगैबाथाय ना साफा दुगैखायोलै आयै दुगैयाबा हले नों बिमानि खाथियाव दाथासैहाय दिनैबो दुगैयाबा गथ'आ आंनि खाथियावनो दा गसंखासै दुन्दिया लायदो नोंनि चक्करावनो एकदम आंना बेदरासो खाममारगोन दे आबो थुनथुलियाबोसो मैया दुगैयाखैदां बेखौबा बुंगुलाया बहानिफ्राय थांना फैखो हां मोनाथारनायखायसो दा दुगैसै होनबाय दा बहाबा बेरायहैखो दुगैनोलाय ओंखारदोंमोन मानसिया जोंनि प्रब्लेमालाय जोबखाया मोनसे थाङो मोनसे फैयो गोदान मोनसे फैलायो बिदिनोसै आरो नंगौथ' आरोलै रावनिबो लाइफआ एसेबांबो गोरलै नङालै थांनानै थानो थाखायबो बिराद खस्थ' फैमारो दे मोनसे नङा मोनसे
दे होमबाना आंबो थांनोसैलै ओंखारसै मालाबा फैफिनलायनोसैलाय नोंखौबो जोंनाव आलासि जानो लांगोन आं मालाबा दै आलासि जानो औ नङाबा मागोआव थांजागोन दे मागोआव मा जायोथाय मेहेर खामानियासो सोलाबना सोलाबा मानो सोलाबा जानोब्रा सोलाबाबाबो सोलाबहोदो बहनदो खामानिखौ दोनथ'नानैबाबो एसे समा जेबो नङा दे औ दसे थांफानोसै आं मेहेर थोदो ओमफ्राय अखाफोर निउ इयारावथ' बिदिबा जेबो प्लेनिंआनो जायासै नोंना आंनालाय आरो बहाथो मा प्लेनिं जानो मोजां सानानो फैनानै रोंलाबा बहाथो निउ इयार जाबावनो ओरैनोबाबो एखेसोखा लोगोफोरा थांदों मालाय लिंहरदोंमोन नाथाय आंहा बिदि दा मिलायलालै समफोरानो गासैबो थासारियानो सोलायजोब्बायना औ समाथ' थासारियालाय सोलायखायो सोलायनायालाय बेनो बेलाय बहाथो थानो ओमफ्राय नों बुंदो निउ इयारखौथ' बिराद इन्जय खालामबाय खोमा थिगसे रंजाबायानो दां मानोथो रंजाया जानोना गोदान बोसोरावलाय थिगसे जाबाय लोंबाय मोसादोंना मोसायाखै है मोसानायालाय बिदिनोसैलै आंना एकदम फुरा मिक्सो डान्सआनो खुनु माबा गैया आच्छा गावहा फनखौनो मोजां रायलायासैब्रा नङाबाथ' आं नोंखौनो लांगौमोन माथो निउ इयार जानो आङो ओरैनोबाबो थांखानाय नङामोनदां मानो होनबा गोसोआनो जायासै बे बाराव गोसोखौ बारा गाज्रि खालामनानै लाबाय थानालै दुखु सुखुआलाय बयनावबो फैखायोखाना औ नायनोसै मेहेर ओमफ्राय अखाफोर बे गोदान बोसोराव नायल' माबा नङा माबा मोनसे मोजां फैगोनलै जिउआवबो नों दुखु जाबाय थानाङा ओमफ्रायथ' ओरैनोबाथ' लोगो बायदि आं दंखायोआनोखाना नों जुदि आंखौ गाज्रि मोनाबालाय आङो बिदि रावखौबो गाज्रि मोनथारनानै थाबाय थायालै समजों लोगोसे बावगारलांखायो आं गासैबो मोजां अब्लाथ' होद नोंखौसो माने नोंसोरखौ खस्थ' होफैनाय जाबायलै आङो ना खस्थ'आलाय मानो इदि मोननो होमबाबो गोजां बोथोर आरो बिनि सायाव दा प्रब्लेम आं बिराद खस्थ' होफैनाय बायदि मोनबायलै आंबोथ' आरो मोजां हालोदाव फैनो रोङासैना मेहेरा थांबाय मालाय दे मोजाङानो जाबाय गारिबो मोनलांबाय थाबैनो बेटारि गालिखौ बोरैबा थाबैनो लोगो मोनसनदों लामायाव दा गालिया लोगो मोनसनाबा थाबायलांनांसिगौसोमोन बे ससे नानि रायनानाव माबा मोनसे सोंनो नागिरदोंमोन आं फना एसे गाज्रि जाना दं मेहेराव सोंबाबो जागौमोनलै बोरायनायाथ' न'आवनो थानो नागिरा गथ'आ दाबा आरो बहा सोरजों बेरायनो थांलायखो